हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दायो इसोरनि अननायावहाय खिन्थु मोनसे सेड निउस आरो जा दाखालि दावदैखौ होदोंमोन ना 100टायाव दायो गासिबो गला गोजा खालि 21टायाल' मोजां आरो बेखायनो बिराद दुखु जाना दं दायो एसे बुरजा 100टायाव जुदि गासिबो गाज्रि जानानै 21टाल'सैबा मा होनगोन ना होमबा मेसिनावहाय गहोदोंमोन आरो ना बे मेसिनासो माबा फिटिं खालामनाया जायाखै आरो दाख्लि बांग्रिं मोन्दोंमोन ना बांग्रिंनि थाखायसो गाज्रि जादों बेखौथ' बुंनो हाला खिन्थु दाउआ गयोबा बिदि बांग्रिं मोनोबा 100% गेरेन्टिखा बे दाउदैया गला जाजोबगोन आरो इदिहाय गोदो माने बेसेबो गोदो नङा आगोलहाय आं हाबा जायैयाव उन्दै टाइमावहाय खोन्थासोदोंमोन आरो आइमोनाहाय आबैमोनाहाय स' दा नोंथांमोननो खोन्थाबाय आं दा बेनो गला जादों बायदि मोनदां ना मा मिथिला आरो जिखुनु खावसे ओरैनो थांखाबाय फारामनि थाखाय गहोदोंमोन आरो दिनै माबा रायलायनो रोङाखै बोरैबा थाथ' थुथ' जागासिनो बाथ्रायानो नांथाजोबगासिनो मानोथाय मिथिला आरो ओमफ्राय 6टासो कमेन्ट फैदोंमोन आंनाव मोनसे कमेन्टखौनो नुगासिनोमोन आं बारे बेखायनोथ' बे कमेन्टनि रिप्लाइ होनो होननानै बे सर्ट भिडिअखौ ओरैनो 2 मिनिटसो जागोन खोमा बेखौ बानायनाय जाबाय आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै आंखौ बबिनि होननानैहाय सानैसो लोगोफोर आरो आब'मोन सोंहरगासिनो दंमोन आदामोन माने गासिबो नों बबेनि नानि बबेनि आगै होननानै बबेनि लोगो आरो बेखायनो आं सानदों कमेन्टखौ रिप्लाइ हरस्लायस्लायनो गासिबनोबो माने 7टाल' फैदो बारा नङा आंनाथ' बारा साबसक्राइबारबो जाखायाखै बारा गासिबो नुजोबलायनाय फेमासथ' जाखायाखैना स' आं दा बे मोनथाम मोनब्रैफोरनि कमेन्टखौनो खोन्थानो सानबाय आंनि गामिया जोनोमगिरि गामिया जाहैदों मानास नेसनेल पार्क बे खाथियावनो आरो मानास नेसनेल पार्कनि खाथियाव मोनसे गंसे समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय गामि जोंनियाबो मानास नेसनेल पार्कनि खाथियावथ' बहुतटा गामि दङ आरो खिन्थु बे खाथियावनो आरो जोंनियाबो जोंनिखौ कुथुरिजार होनो कालपानि बाजारनि खाथियावनो ओमफ्राय आरो आं दायो बहाव हाबा जाफैखो होनोब्ला आं हाबा जाफैनाया जाहैदों मसलपुर टाउन खाथियाव बेबो खाथियावसो खिन्थु बिराद हाग्राबारि भिथोरसो आरो गामियाहाय नांगौबाबो गारि मटर मोना एकदमबारे गोजान थांनांगौ थाबायनानै पिलपिलिफोरखौबो बिदि एभेलेबेल गैया आरो खिन्थु ओरै जोंनिखिजा कालपानियाव थांबाथाय बहा थांनो नोङो फैसाल' नांगौ खालि दुइखिजा बिदि पिलपिलि गैया गंसे गंनै खारो बेबो खिन्थु बिराद दाम लायो आरो ससे दोनहैनाय नों जुदि लेंहरदोबाथाय आरो दोनहैनांगौबाथाय ससे लामाबाबो 100 थाखा लाखागोनखायो जारलासो बेखायनोथ' खनाना हाग्राबारि गामि होननानै बासिबाय थायो आं माने हासबेन्डनि सिगाङावहाय आरो आं दा नोंथांमोननो खोन्थाखाबाय आङो मसलपुर टाउननि भिथोर हाबबोनांगौ आं दायो सानजा सोनाब सा खोलाखौबो खोन्थानो रोंनाय नङा मानो होनोब्ला बेफोरखौ आं मिन्थियानो माने आंनि थाखाय उल्थासो जाफैदो बिसिनिगा न'आहाय न'खौथ' होनला आङो बाथौआहाय आंनिया सोनाबखैजासो जाफैदो दाबो सोलायाखै आरो हाबा जानाया जे 2 बोसोर जाबाय थेवबो हमनानै मोनाखै आं सोनाबहासो बाथौ सावबाय थानाय बायदि मोनो ओमफ्राय जिमान ट्राइ खालामबाबो जायानो माने थिग खालामजोबबाबो जाला ओमफ्राय ओजों न'आव थांबाथाय सानजाया थिगानो थाखायो बेयाव फैनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट बाथौखौ सोनाबहा जाखादों इदि दिगा मानो थाखाय उल्टा पाल्टा जायोथाय आं हमनानै मोनाखै दासिमबो आंनि लोगो सानैसो हाबा जाफैनायाबो सोरबा बिदिनो जादों बाथौखौ खोलाहासो मोनो जाहैबाय बिसोरबो जिखुनु देनां बुरिबा हारसिंनो जालांगोन ना मा बेखौ मिथिला इसोरासो मिथिसिगौ थिग खालामनानै होयोबा इसोरासो होनांसिगोन दाथ' आं जुजिबाबो हायाखै ओमफ्राय बेसिनोमोन आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो जोंनि गामिखौ दा आं हाबा जाफैनाय न' दा थानाय गामिखौ मानिकपुर मादलिबारि होनो आरो मानिकपुर मादलि मानेथ' जोंनि बर'निबा ताबिसखौसो मादलि होनो ना मानिकपुर मादलिबारि हारसानि आरो मादलि माने हारसानि थांबाय जिखुनु दायो दोनथ'नोसै आं भिडिअखौ एसेयावनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होबानो जाबाय शेयारखौथ' नांलाया साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायजों एसे बिदिनो दिनै एसे गाबोन एसे दावगालांनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम
बर'जों बर' अनलायलायाबा सोरखौ अनोना हारसा बांगालखौ अनगोन नामा स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय